आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय लक सभा इलेक्शननि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट ओंखारनानै फैबाय। बे आपडेटआनो जाहैबाय सोरखारखौ सोर दागोन बेनि फुल आपडेटआ ओंखारनानै फैबाय। एबारनि प्राइम मिनिस्टारा सोर जागोन नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ फोरमायनानै देखायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो फारसेनिफ्राय मोनसे सिम्पल जोङो रावै जोङो मिथिना लाग्रोनि। गिबियावनो नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों टटेल लक सभानि सिटआ टटेल अल इन्डिया नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों टटेल लक सभानि सिट नैबेयाव 543 बेखिनि लकसभा अल इन्डिया बेखिनि मासि दं। बेयाव मोनसे पार्टिनो सरकार दानो थाखाय टटेल मासिखौ नांगौ जायो 272 बेखौ मेजिक नाम्बार होननानै बुंनाय जायो। बे 272खौ बेखिनि 272 बेखिनि मासिखौ मोनब्लासो मोनसे पार्टिया भारत हादराव सरकार दानानै भारत हादरखौ सामलायनो हायो। बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बुंनाय जायो। बेखिनि नाम्बारखौ मोनसे पार्टिनो नांगौ। नोंथांमोना एबारनि इलेक्शनाव नुनो मोन्दों गोबां पार्टियानो गोबां भट मोन्दों। रावबो हारसिङै मोनसे पार्टिया बे मेजिक नाम्बार 272 बेखिनि नाम्बारखौ मोननानै देरहानो हायाखै। रावबो हारसिङै गभर्नमेन्ट दानो हाया। बेनिखायनो गोबां बेले बेजे जाबाय दंमोन। नैबे दासो मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। दानिया जोङो नायगोन गिबियाव नैबेयाव एलायन्स दं मोनसे इन्डिया एलायन्सआव बेयाव गोबां फिसा फिसा बेयाव दं कंग्रेस दं गोबां फिसा फिसा बेयाव पार्टि दं। बे पार्टिनि मादाव बिथांमोनाबो मोनदोंमोन टटेल नैबेयाव 234 बेखिनि मासिखौ बिथांमोनाबो मोनदों। नाथाय बिथांमोनाबो दा सरकारखौ दानो हाया। मानो होनब्ला बिथांमोना मेजिक नाम्बारनि गोजानाव दङ। बिथांमोननो नांगौ 272 बिथांमोननिया जाया। बेखायनो बिथांमोना दा सरकार दानो हाथ'वा। दानिया नैबेयाव जोङो नायनोसै नैबे बिजेपिया मोनदों टटेल नैबेयाव 240 मासि मोनदों। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों 250 मोनदों। बिथांमोनाबो नैबे मेजिक नाम्बार 272 बेखिनि नाम्बारखौ मोनहैयाखै। नाथाय बिथांमोननि नैबे बिजेपि नैबे एनडिएनि एलायन्स दं। बिथांमोनाबो एलायन्स बानायखादों। बिथांमोना नैबेयाव जेडिइउ दं नैबेयाव टिडिपि दं नैबेयाव एसएच दं नैबेयाव एलजेपिआर दं आरएलडि दं एचएएम दं। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। बिथांमोनाबो दिनै मोनसे मिटिं जादों। मिटिं जानानै मोनसे डिसिसन लाबाय। बिथांमोना ज' जादों आरो बिथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों टटेल बिथांमोना ज' जानानै नैबेयाव नुनो मोन्दों 292 बेखिनिखौ मोन्दों मेजिक नाम्बारनि सायाव। बिथांमोना बेखिनि टटेल एलायन्स जानानै बिथांमोना मेजिक नाम्बारनि सायाव बिथांमोननियाव दा सिट दं। बिथांमोनानो दा नैबे भारत हादराव गभर्नमेन्ट सालायनो थांगासिनो दं। 8 जुन खालि भारतनि प्राइम मिनिस्टारा समायखिरा लागोन थामथि खेबनि थाखाय। नोंथांमोननो आं मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होबाय। थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया एलायन्स गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं। 8 जुन खालि बे नोंथांमोना नुनो मोनगोन टिभियाव नैबे नरेन्द्र मदिया थामथि बारनि थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ। नोंथांमोननो आङो बेखिनि आपडेटखौनो होबाय। एबारनि इलेक्शना एसे बेले बेजे जादों। गोबां गोनो गोथो जादों। गोबां पार्टियानो गोबां भट लानानै थांदों। बिजेपिया आगोलनि बायदि भट मोननो हायाखै एबारो। मानो होनब्ला बिथांनि भटआ बे बिजेपि पार्टिनि भटआ गोबां गावस्रादों। बेनिखायनो बिथांमोना एलायन्स गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं। बेयाव गोबां फिसा फिसा पार्टि दं। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। आङो दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।